बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो थाखाय आखायाव लादों। कर'ना भाइरासखौ लानानै चीन आरो आमेरिकानि गेजेराव जानाय दान्थे बिदान्थिया दावहानि महर लागोन नामा? चीन आरो आमेरिकानि बे नांज्लायनाया थामथि मुलुग दावहानि महर लागोन नामा? आमेरिकाया गोहो दिन्थिफुंनानै चीननो फोरमायदों हाबा मावनायनि सिगां चीनआ 1000 बार सान। सुपार पावार आमेरिकाया चीनजों दावहा होनो थियारि। आमेरिकाया गोबां सान्थ्रि हान्जाखौ थियारि खालामदों। कर'ना भाइरासखौ डनाल्ड ट्राम्पआ चीनी भाइरास बुंनायखौ सहायनो हायाखै चीनआ। चीनी भाइरास बुंनायनि गोबां फोरमान होदों आमेरिकानि राष्ट्रपति डनाल्ड ट्राम्पआ। चीन आरो आमेरिकानि गेजेराव जानाय दान्थे बिदान्थिया थारैनो दावहानि महर लागोन नामा? कर'नाजों आगोर मोनै सुपार पावार आमेरिकाया चीनखौ गाग्लोबनायनि थाखाय थियारि। आमेरिकाया जेब्लाबो बुंबोदों कर'ना भाइरासआ चीननि लेबरेटरियाव बानायजानाय आरो बेखौ बुहुमनाङै फोलादों चीन हादरा। बावैसो साननैसो सिगां चीनआ गोहोगोरा मिसाइल टेस्ट खालामनाया बुहुमनाङै बयखौबो सोमोनांहोदों आरो बेनि गेजेरजों चीनआ दिन्थिदों गाव जे बेसेबां गोहोगोरा। चीननि बे खामानिखौ आमेरिकाया सोंखारिनानै बुंदों जाय समाव बुहुमनाङै भाइरासजों थैनांनाय सुबुंनि हिसाब लाख' हायाखै। बेबादि समाव परमाणुजों गाग्लोबनायनि थाखाय हाबा मावदों चीन सरकारा। आथिखालाव आमेरिकाया फाइटार जेट, हेलिकप्टार, ड्रोन गासैबो रोखोमनि दावहानि साखाफारा। गासैबो हाथियारखौ नांगौ समाव गोख्रै बाहायनो हानाय बादि थि जायगायाव लाखिनाय जाबाय। चीननि सायाव आमेरिकानि गिलु बालु थांखि। गासैबो हाथियारखौ नांगौ समाव गोख्रै बाहायनो हानाय बादि थि जायगायाव लाखिनाय जाबाय। चीननि परमाणु टेस्ट खालामनाय खौरांखौ मोननाय लोगो लोगो आमेरिकाया गासैखौबो थियारि खालामखादों। चीनआ गुबुन हादरफोरखौ कर'ना भाइरासजों नोरजिया खालामनो नागिरदों होनना बुंनाय समावबो आरोबाव परमाणु हाथियारजोंबो गाग्लोबनायनि थियारि नामा? जायनि दारै चीनआ बुहुमनि गोहोगोरा हादरफोरखौ दबथायनानै गावखौनो सुपार पावार खालामनो थांनाय बादि मोनो। चीन आरो आमेरिकानि गेजेराव जानाय दान्थे बिदान्थिया दावहानि महर लागोन नामा? साननो गोनां बाथ्रा, चीन आरो आमेरिकानि गेजेराव दावहा जामारोब्ला बे मोननै हादराल' गोहोम गोग्लैनाय नङा। चीनआ ओरैबायदि हादर जाय हादरनि प्रडाक्ट नङाब्ला मुलुगाव सोलिनो गोब्राब जायो आरो बयबो हादरफोरा चीननि प्रडाक्टखौ नेनानै थायो। फारसेथिं आमेरिकायाबो ओरैबायदि हादर जाय हादरा डलारजों गासैबो हादरनि रांखान्थिखौ दैदेनो। बे मोननै हादरनि गेजेराव दावहा जायोब्ला बुहुमाव माबादि खहा जानो हागौ बेखौ सानस'नो हाया। सुपार पावार आमेरिकाया फारफ्रोमबो बिथिङावनो राफोद आरो बट गोनां। जाय सुपार पावार आमेरिकाया आफगानिस्तानाव हाबनानै उदखारि असामा बिन लादेनखौ गावथारदोंमोन। आमेरिकाजों जुजियोब्ला आफगानिस्तान आरो इराक बायदि जानांगोन नामा चीननि हालोद? बेयो मोनसे गेदेर सोंलु जानानै थाबाय जायखौ समासो खिन्थानो हासिगोन।